हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ जे आदा मोनसे भिडिअ नांसिगौ बेनो जाबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि एग्जामनि सायाव मानोना फिजिकल टेस्ट पास खालामना दोनदों टटेल 23,000 नि खाथियाव बेखौ बुंदों CSB चेयारमेना। आरो बेनिफ्राय आदार्स पोस्ट ग्रेड 3 ग्रेड 4 माब्ला फैगोन गोदान आपडेट एबा गोदान साख्रि एबा रिप्रसेस आरो लोगोसे LPUP नेबाय थानाय 984 वेकेन्सिनि फाइनल रिजल्ट एन्ड नेक्स्ट वेकेन्सि GT PGT लेटेस्ट आपडेट नोंथांमोननो लाबोगोन। दा भिडिअ नायजोब आरो जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना ला। नैबे बड' जब इनफोआव जेब्लायबो साख्रिनि आपडेट सरकारि स्किम लननि सायाव नोंथांमोना बर' रावजोंहाय मोनबाय थानो हागोन। दा एक्चुअलि आं दसे समनि उनाव आरोबाव लाइभ फैगोन नोंथांमोना बयबो जइन जाबानो जाबाय। बेनिफ्राय लासै लासै जोङो डिसकासखौ खालामबाय थागोन। दा जोङो फार्स्टआव थांगोन बेनो जाबाय टेटनि सायाव। दा जोङो टेटआव फैनाय लोगो लोगो LPUP 984 पस्टनि काटअफआ बांद्राय गोजौ थांनाय नंला आं बेखौ एसे खबर मोनदों। नाथाय बिनि रिजाल्ट डेटआ फिक्स जायाखै। दा मोनसे हियारिं दंबावो होनना खोनादों आरो बे हियारिंआ जोबनाय लोगो लोगो बे सप्तानि उनाव लेटेस्ट आपडेट नाथाय रिजाल्टआ बे आगस्ट दानावनो मोनगोन बियो रोखा बेखौ आं खोनाबाय। दा काटअफआ जिखुनु जाया UP लेभेलाव 60+ थांगोन एन्ड बेनिफ्राय LP लेभेलावहाय बे जाबाय एसे काटअफआ आलादा खारगोन। हमना ला हिन्जावफोरना 30% रिजार्भेसन थायो नालाय हिन्जावफोरनि काटअफआ LPआ एसे बारा थांनांगौ नाथाय हौवाफोरा एसे खम थांनांगौ आरो जास्ट माने एसे एनै नाम्बारा खम बारा जागोन नाथाय बेसेबां थांगोन बेखौ दा बुंनो हाथ'ला। एन्ड बेनिफ्राय बिनि रिजाल्टआथ' जायखिजाया बे नोंथांमोना आगस्टआव मोननानै सेप्तेम्बरहालागै जयनिंखौ नोंथांमोना मोनहैगोन बादि। देन बे जोबनाय लोगो लोगोनो आरोबाव गोदान पस्ट फैसिगोन GT PGT टटेल 1100नि खाथियाव दङ GT PGTआ बेखौ थाबैनो अफिसियेल साइटआव पाब्लिश खालामसिगोन आरो बियो जाहैबाय मोजां बेना जाहैबाय टेट काम रिक्रुटमेन्ट बेनिफ्राय टेस्ट 1:1 बाहाय एग्जाम जानानै जायनाखि काटअफ मोनो थ' बिथांमोना डाइरेक्ट मेरिट बेसिसाव साख्रि मोनलांगोन ग्रेजुवेट टिचार हिसाबै बा GT एबा PGT हिसाबै आरो बे अफिसियेल नटिफिकेसना बे दानावनो फैनाय चान्सआ दंसै वेबसाइटआव। दा बेखिनि टेटआ हले रिजाल्टआ फैसिगोन बारा गोबाव गैला आं खोनादों गासैबो रेडि जाबाय होननानै जास्ट मोनसे अर्डार मोननाय लोगो लोगोनो बिथांमोना रिजाल्टखौहाय पाब्लिश खालामनो हायो। थ' बेखौ जों दोनथ'बाय दानिया जों थांसैलाय बेनो जाबाय CSBआव। दा जों फैबाय CSBआव एक्चुअलि बेनि फिजिकल टेस्टआ जोब्बाय BTC फरेस्टना टटेल पस्टआथ' 157ल' दङ बेनि रिजाल्टआ फिजिकल टेस्टनिया जेब्ला CSB चेयारमेना बुंदोंमोन कि माने रिलिज जोबनाय लोगो लोगो 7 डेजनि गेजेरावनो बिथांमोना होगोन होननानै नाथाय एक्चुअलि 7 डेजआ बारलांबाय। दा जोङो आसा खालामदों बे सप्तायाव फिजिकल टेस्टनि रिजाल्ट होगोन आरो एग्जाम डेट ओंखारगोन आरो बेखौबो जों सर्सआव मोननाय बादिबा नैबे आगस्ट दानावनो एग्जामा जोबनायथिं जाहैगोन। जेरै एग्जामा जोबनायथिं जायोबा जों जायखिजाया सानडेआव जों नायनो हायो अब्ला सानडे मोननै डेट दङ अके 22 नङाबा 29 आगस्टआव बे एग्जाम जानो हागौ 16 आगस्टआव BEdनि एन्ट्रेन्स एग्जाम दं होनना बुंदों थ' बेयाव जानाय नङा नाथाय 22 नङाबा 29आव बे आनजादा जानो हागौ बेनो जाबाय BTCनि फरेस्टनि रिटेन एग्जामा। दा रिटेन एग्जाम थाखाय गांसे एक्सट्रा एडमिट फैगोन आरो बे एडमिटखौ नोंथांमोना लगइन खालामनानै डाउनलड खालामनो हागोन आरो दा बेखायनो जायखिजाया एडमिट फिजिकेल जा रिटेननि जा नोंथांमोना सेभ खालामना लानांगौ नांगौ जायोबा माने श' खालामनो हानाय बायदि खुनु थिग गैया माब्लाबा समाव बियो नालाय बेखायनो सेभ खालामना जेब्लायबो एबा प्रिन्ट खालामनानै दोनबानो जाबाय। दानिया बे जाबाय देन बेनिफ्राय जुदि आगस्टआव जुदि रिटेन एग्जाम जायोबा सेप्तेम्बर बे दानाव रिजाल्ट मोननानै बे दानावनो भाइभा लानानै अक्ट'बरहालागै फाइनाल लिस्टखौहाय मोननो हागौ बे आंनि एनालाइज खालामनाय मानोना टाइमआ बारा गोबाव गैया बिथांमोना बुंदों जेब्लाखि माने थाबनो बेखौहाय प्रसेस खालामगोन आरो साख्रि खालामगोन। दानिया फैबाय दाना ग्रेड 3 ग्रेड 4आ मा जाखो दा नायदो नै CSBआ दा अनगयिं जिनोखि गावसोर जिनोखि सरकाराव फार्स्ट रिलि होनाय बेनो जाबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्ट थ' बेखौसो बिथांमोना टाच खालामग्रोगोन एबा खालामखाबायबो अनगयिं जागासिनो दं नालाय बेखायनो CSBआ बे जिथु ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 बेखौ बाथ्राखौ बुंनाय नंथ'आ आरो बिथांमोना बुंखायाखैबो दा बेखौ बुंनायनि चान्सआ जाहैबाय अक्ट'बर नभेम्बर नङाबा डिसेम्बरहालागै बेखौहाय माने आपडेटखौ बिथांमोना होनो हागौ आरो आंनि एनालाइज खालामनायाव मानोना दा CSBआ जिथु BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिथु खामानि बेखौ मावग्रोगोन नालाय बिथांमोना बुंखादों जेब्ला दा जुदि BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि पेपारा एग्जाम पेपारा जुदि रेडि जाबायबा बिथांमोना एग्जाम डेटखौ लानो हासिगौ
दा बिथांमोना सिं खालामबायबो जानांगौ नाथाय बे एग्जामखौ सोर कन्डाक्ट खालामगोन थांनाय बारा बड'लेण्ड इउनिभारसिटिया खालामदोंमोन एबारो क'क्राझार इउनिभारसिटि खालामगोन ना बड'लेण्डआ खालामगोन बे रोखा नंथ'आ आंनि सायावहाय जिखुनु जाया एग्जामा जानांगौ आरो थाबनो जानांगौ जेसेबांनो गोबाव दोनगोन एसेबांनो गोबां उसुबिदा जायो एबा प्रब्लेम मोननो हायो स्टुडेन्टसफोरा नेबाय थानो बायो प्रसेसआबो स्ल' जायो बेखायनो CSB खौ खावलायदों जेसेबांनो हायो स्पिड खालाम जितु CSB चेयारमेना बुंनाय बादिब्ला खोथानाय बादिब्ला बिथांमोना 7 डेजनि गेजेरावनो माने रिजाल्ट होखांनानै एग्जाम लाखांनानै बाइबा लागोन बे टाइपनि बाथ्रा बुंदोंमोन जेब्ला फिजिकेल टेस्ट समावहाय आइ होप जाहाथे बे खामानिखौ मोजां खोथाखौ लाखियो आरो लोगोसे बयनोबो मेरिट बेसिसआव जाहाथे साख्रिखौ होयो दा बेखिनि दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव ग्रेड 3 ग्रेड 4 भेकेन्सि फैनाया इजि नंथ'आ मानोना थांनाय बारनि पेन्डिंखौ जेबो बुङालासे गोदान भेकेन्सि बिथांमोना होनो हाया